जायैनो नुलाबायनायफ्रा बे मिलायनो गोसो जालायो जोंनियाथ' बिटिसिखौ सृष्टि खालामग्रा बै समाव बिएलटि जानानै बै समाव भलान्टियार फर्स जानानै हाग्रा बंग्रा खारलाबायनानै दिनैहाय बिएसि सुक्ति खालामहोग्रा मानसि बिटिसिखौ सुक्ति खालामग्रा बे हाग्रामा महिलारिया मोनसे समाव पुलिसजों हमजानानै आखाइ आथिं बुख्रेब जाजोब्बाय बेखौ दिनै अपमान खालामनाय जादोंना जायाखै जादोंना जायाखै अपमान खालामनाय जादों रायजो राजाफोर बर' जाथिखौ अपमान खालामनाय जादों बिरखौ बिर हिसाबै सन्मान सिकना जोहोलावा दिनैबो बिर सोमदोन जोहोलावा दिनैबो बिर तुलाराम सेनापतिया दिनैबो बिर जोंनि बर' जातिनि बिर नंगौना नङा दिनैबो हाग्रामा महिलारियानो जोंनि बिर जोहोलाव सासे दाबो गोथाङै थांनानै दङ बड'फानि उनावहाय दिनै आन्दलनखौ नेतृत्व होबोनाय जाय मानसिया बर'नि बेसेबांबा गिदिर सिमां दिनै बड'फा उपेन्द्रनि उनावहाय दिनै हाग्रामा महिलारिया दाबो गोथाङै दं रायजो राजाफोर दिनै बे मानसिखौ अपमान खालामदों जातिखौ अपमान खालामनाय जादों बियो दिनै क्षमा बिनांगोन बिथाङा क्षमा बिनांगौ बिथाङा क्षमा बिनांगौ दिनै प्रमद बर'आ बर' जातियाव क्षमा बिनांगौ हाग्रामा महिलारिनो क्षमा बिनांगौ बियो गावहा दक्षता गैया लाजिनो रोङा बे मानसिया जों प्रमद बर'जों जों एबसु खालामनानै आं 20 बोसोर एबसु खालामदों रायजो राजाखौ रामपुरनि आनसलिक एबसुआव आं प्रेसिडेन्ट जालांदों डिस्ट्रिक्ट एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि जाहैदों जों बड'फा ज' थालायग्रा क'क्राझाराव दा दिनै बर' जातिखौ जोंखौ सिनायगौ जोंखौ अनबोदों नङा होमबा जोंबो जेल जादोंमोन आंबो 1 मास जेल जादों रायजो राजाफोर क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेलानाखि एबसुनि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि जायो आं 1 मास जेल जादों रायजो राजाफोर दालि जल जानांदों बेबो आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि नामाव जोंबो जेलाव सानसे मास मोनसे थानांदों दा बिनि बिनियाव मा मोनदों बर' जातिया मा मोनदों दिनै एनडिपिआ 32 बोसोर दावहा नांबाय दिनै मा मोनखो सुक्ति खालामनानै माने जेलाव थानांगोन दिनै बे मोनदों दैमारिया मानो नेपालाव दाबो जेलाव थानाय जाखो मानो भुटानाव दाबो जेलाव थाबोनांगौ जाखो मानो बांलादेशआव दाबो जेलाव दंबावो मानो सुक्ति जाखो बेलाय बबे जारिमिनाव नुदों मालाय सुक्ति जानाय लोगो लोगो जेलनिफ्राय गजोबो नेलसन मेन्डेलायाबो 27 बोसोर जेल जानानै दिनै बिथाङा सुक्ति जाखांनायनि उनावहाय जेलनिफ्राय गबोनानै दिनै राष्ट्रपति जालायदों साउथ आफ्रिकान जादोंना जायाखै रायजो राजाफोर दा जोंना उल्था दा गासिबो उल्था प्रमद बर'आ बेखौनो बिराद गिदिर बुङो बिटिआरआ बिराद गिदिरनो बिटिआर सुक्तिया जेबो नङा रायजो राजाफोर बे बुरखाव गोरा प्रमद बर' रोंगोरामोननि बिथांमोना बिराद सानबाय थायो इलेक्सन गेलेयो जेनो उपाय गैला जेखि जाया सुक्ति खालामनानै जोङो बिटिसिखौ जुदि सायख'नानै लायाबा आन्दलनाबो थाला माबो थाला एबसुबो थाला बेवहाय माने इउपिपिएलबो थाला बेखौ दिनै नोजोर होनानैसो बिथांमोना सुक्ति खालामदों दिनै बे सुक्तिया इउपिपिएलनि इलेक्सन मेनिफेस्ट'सो रायजो राजाफोर नंगौना नङा इलेक्सन मेनिफेस्ट' जों जेला सरकाराव फैगोन जों एनआइटि बानायगोन जेब्लानाखि जों सरकाराव फैगोन जोङो इउएन ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि बानायगोन जेब्ला जों सरकाराव फैयो जोङो पस्ट फेक्टरि बानायगोन जों जेब्ला पावाराव फैयो जों चिराङाव नर्थ इस्टार्न नेशनेल मेडिकेल साइन्स बानायगोन बेफोरबायदि होननानैसो दिनै बेफोरखौ सुक्ति खालामबोनाय ओंखायनो सरकारा दिनै मावनांगौ गावसानि अब्लिगेसन दं बेखौ दिनै मावाखै आरो मालाय जायनि थाखाय थांनाय 2024 जानुवारि मासाव जिथु रायलायनाय बेवहाय भारत सरकारा बे जेसेबांनाखि दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय फैनांगौ स्किम बे स्किमफोरखौ मावनो हाला होननानै दिनै हम सेक्रेटारिया लिरनानै हरबाय हम सेक्रेटारि लिरना हरबाय जों एनआइटि बानायनो हाया मानो होनबा इन्डिया गभर्नमेन्टनि जेनाखि रुल बे जाबाय मोनसे स्टेटआव मोनसेल' एनआइटि होनो हायो आसामाव सिलचराव दंखायो जों ओंखायनो होनो हाया होनना बुंदों स्पर्ट्स इउनिभारसिटि बेलायाव मा होनदों अलरेडि नर्थ इस्टआव मोनसे मणिपुराव दंखायो स्पर्ट्स इउनिभारसिटिया दा जों नर्थ इस्टार्नआव गोदान स्पर्ट्स इउनिभारसिटि हरनो हाया ट्राइबेल इउनिभारसिटिनि बेलायाव बुंदों सेन्ट्रेल इउनिभारसिटिया तेजपुराव दंखायो दा ट्राइबेल इउनिभारसिटि जानायनि खुनु सम्भाबना गैया गतिके ट्राइबेलफोरनि माबा साबजेक्ट होनांगौ दंबा बे तेजपुर इउनिभारसिटियावनो नोंथांमोना सोदेरनानै ला होनना बुंदों बेखौबो दा मोनसेबो मावनायाव गैया आरो मालाय गैया रेजेक्ट खालामजोबखाबाय दा दिनै एबसुआ इउपिपिएलनि नेताफ्रा दिनै दिल्लीयाव थांनानै रिभिउ मिटिं मालाबा चिफ मिनिस्टारजों रिभिउ मिटिं मालाबा हम सेक्रेटारिजों रिभिउ मिटिं मालाबा हम मिनिस्टार अमित शाहजों रिभिउ मिटिं बेबायदि रिभिउ मिटिं खालामै दिनै टाइम पास खालामगासिनो दं नै बिराद मोजां खौरां नै जोंना एबसुआ मेम'रेन्डाम होनानै फैलायलायनो बेबायदि होनानै दिनै टाइम पास खालामगासिनो दं इलेक्सना खाथि फैनायखाय खालामदों खालामाखै बे टाइम पास खालामनाय
ससमा गोसोम हमग्रा हाथे मटरसाइकेल सालायना खर' गलांबाय जोंना सासे साइकेलजों फैबाय ससमा हमबाय ओरै माबा इउनिभार्सिटिनो ओरै कच फेक्टरिनो माबा माबि बे ससमा गोसोम नङा आं बिदि खालामनाय नङा होमबा बै सुहाग सिनेमायाव नायाखै मानसि नायाखै बे मोनसे देबदान मोननि अक्षय कुमार मोननि सिनेमा करिश्मा कापुर नागमा एक्ट्रिस मोना बे गरे गरे कुकुर एसे काला काला ससमा नायाखै बा मेथाइआ दा बेबादिनो जोंनि रायजो राजाफोरखौ आनलिक खालामनो जाम्बा जाम्बि खालामनो सेस्था खालामबाय थादों आरो मालाय रायजो राजा बिथांमोन दा ओंखायनो जों थगायजानो नाङा बे प्रमद बर' सासे मिसलिया जायनि थाखाय प्रमद बर'नि बिर'धि दिनै फरायसाफ्रा दिनै आन्दलन खालामनो बायद' जादों मास्टारफ्रा जोंना फोरोंगिरिफ्रा आन्दलन खालामनो बायद' जादों जादोंना जायाखै गैया स्कुलखौ खालामनानै जोब्बाय जोंनि बेन्सार स्कुलनि मास्टारफ्रा खालामदों खालामाखै दिनै मास्टारफ्राबो दिनै बिद्रह खालामदों जांख्रिखांदों प्रमद बर'नि एगेन्स्टआव सात्रफ्राबो जांख्रिखांदों जोंखौ जुदि फोरोंलाबा मास्टारफ्रा जोंनि जिबना मा जाबावनांगौ दिनै बेनो प्रमद बर'